मालानचानि बास दिनै अथाय जे ताबां बाजाय कक साइट दङ अथायनो हायसे जों पहिला तिप्रा मथानि 2021 बाइक रैली चेंगमानि जागा अथायनो हायसे आबन बाय सोंथिनि लुकरावनो ताइवाइसा सों मुइतुनि मांपिले खाय अथायनिसिम जों जेंजा फिरो हायसे एन बर मिया ताकेसे ताम कक्सा बसकांनि लुकसभा चंबारि व लुकुरा फुंना होनो जों नरखाय बसर बसर कैंपेन खायनि नांगिया सिनि खावना आगिनि कैंपेन हाबै थांका जों जस्ट बुबाग्रानि वन लाइव भिडियोस नांगौ हायसे सिनि महाराजा प्रदीप विक्रम किशोर मानिक बहादुर कायसा लाइव भिडियो तमनो खायरका अंकाय जों साबनो सपोर्ट खायनाय अंकाय जों कैंपेन खायावनो इजिली जों बुट पाइमानो हायसे आसके तिप्रासर ताबु थानचाङै दं दिनां साननि मजुं आजारा जरा बीजेपी नि कयजन दं साबतेमे सिनि तागजलनि बीजेपी नि नेता निर्मल आं तिनि निर्मल साननि मजुं निर्मल की नेता दा ना कॉन्टेक्टर दा बस सिगां क्लियर खायगा तो हायसे बकी कॉन्ट्रैक्टर खाय दं ना नेतागिरि दा खाय दं आपनो सिगां क्लियर खायदि हायसे नेतागिरि बो खायनानि मुजुंगो कॉन्ट्रैक्टर बो खायनानि मुजुंगो आको बो सावहायजो दफानो मथांनाय पु अरे आ बेला लासिमा सिंसा कक तिनि आं साननि मुजुं बीजेपी रंनो बीजेपी नि आइडियोलॉजी ताम तंग तिप्रासन मथांनानि बागै आनो कायसन सारेसि सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास अबदा तिप्रामथानि बोबाग्रानि नाहारमुं तिप्रासाना कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रानि बागै परमानेंट सल्यूशन रानि बागै जों फाइट खाय दङ बीजेपी जनजाति मोर्चा तिप्रासानि हामख्रायनि बागै तामो तंग सादि आइडियोलॉजी कायसा सादि सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास आकंगता सादि हायसे तमुनो सबका साथ सबका विकास सबका प्रयास सबका विश्वास अंके दिनिन दिनो सिनि बरक बुरुं बुरुं बथार जागै दङ